तामुलपुर जिल्लायावबो फैगौ 17 जानुवारियाव जानो गोनां बागुरुम्बा मोसानाय हाबाफारियाव बाहागो लानो थियारि। फैगौ 17 जानुवारि खालि गुवाहाटीनि सुरुहोजाय स्टेडियामाव 10,000निबो बांसिन मोसाखावरिफोरा मुलुगनाङै बागुरुम्बा मोसानायखौ सिनायथि होनायनि थांखिजों आसामनि मोनफ्रोमबो जिल्लानि मोसानायखौ तालिम होनाय बायदिनो तामुलपुर जिल्लायाबो जिरायनानै थायाखै। बे लेखायैनो तामुलपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय तामुलपुर जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बागुरुम्बा मोसानायनि तालिमखौ होबोगासिनो दङ। मख'नो गोनांदि फैगौ 17 जानुवारि खालि गुवाहाटीनि सुरुहोजाय स्टेडियामाव 10,000निबो बांसिन बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनो थाखाय आसाम सोरखारा बिथोन होनाय बादिनो दायो मोनफ्रोमबो जिल्लानि मोसाखावरि बिथांमोना लोब लोब बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो तामुलपुर जिल्लायावबो सा 691 मोसाखावरिया सा 40 खाम दामगिरि, सा 24 सिफुं सुगिरि, सा 15 सेरजा दामगिरि, सा 2 मेथाइ खनगिरि, सा 2 जर'खा दामगिरि, सा 2 जाबख्रिं दामगिरि, सा 2 लाइग्रिद आरो सा 31 फोरोंगुरु बिथांमोनाबो बाहागो लानो थियारि जानायखौ नुनो मोन्दों। 17 जानुवारि खालि गुवाहाटीनि सुरुहोजाय स्टेडियामाव 10,000निबो बांसिन बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनायाव भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लागोन। बिथांजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि हारिमु बिफाननि मन्त्रि बिमल बराजों गोबां मन्त्रि आरो MLA बिथांमोनाबो बाहागो लागोनखौ मिथिदों। 17 जानुवारियाव भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि नुजाथिनायाव जि सुरुहोजाय स्टेडियामाव बागुरुम्बा जि मोसाफुंनो दिन्थिनो लादों, बे दिन्थिफुंनायनि रिहार्सेल हाबाफारियाव तामुलपुराव आङो दिनैहाय नायदिंनो फैदों आरो बे नायदिंनो फैनायाव नायदिंनानै जोबोर मोजां मोनदों। जोंनि जायफोर लाइमोनफोर दिनै गोबां साननिफ्राय दिनै बेवहाय रिहार्सेल खालामबाय थादों आरो बिथांमोननि जि मोनसे कन्फिडेन्स, बे कन्फिडेन्सखौ नुनानै थारैनो जों गोजोननाय मोन्दों आरो 17 जानुवारियाव जि जानो गोनां बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो जोंनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ साबायखर बावदों आरो बिथांनि दैदेननायाव जोंनि बर'नि जि बागुरुम्बा, बे बागुरुम्बानि मोसानाय जि दिन्थिफुंनाय, बे दिन्थिफुंनाया जाफुंसारगोन होननानै मिजिंथिदों आरो आं गासैबो मोसाखावरिफोरखौ, जोंनि तामुलपुर जिल्लानि गासैबो मोसाखावरिफोरखौ आंनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरबाय। बेयाव जि मोसानाय दिन्थिफुंनाय, बेयो मोनसे वर्ल्ड रेकर्ड जानो थांगोन। दा बेवहाय बेखायनो बागुरुम्बा जि मोसाफुंनाया बेबायदि मोनसे हिउज मोनसे क्राउड बा हाजार हाजार बा रोजा रोजा लाइमोनफोरनि बिदि दिन्थिफुंनाय जायाखैमोन। दा बेखायनो बेवहाय 10,000निख्रुइ बांसिन जि मोसाखावरिफोर बेवहाय बाहागो लागोन, बे मोनसे वर्ल्ड रेकर्ड। जेरै बिहुखौ खालामबाय, जेरैहाय झुमुरखौ खालामबाय, थिग बेबायदिनो बागुरुम्बायाबो वर्ल्ड रेकर्ड जानो थांगासिनो दङ। दा बेयो बर'नि थाखाय मोनसे गोदान जारिमिन सोरजिजागोन। जों दा बर्थमान तामुलपुर जिमानखिनि मानसि जों माबा खालामनानै थागथियारि रेडि खालामगासिनो दङ बा रेडि खालामनाया जोङो अलरेडि जानानै फैबाय। थ' दिनै तामुलपुर LAC नि एलेकायाव बा डिस्ट्रिक्टनि दिनैयाव ट्रेनिं होनाय जादों। थ' बेयाव जों ट्रेनिंखौ होखांनानै सानथाम बेयाव जों गुवाहाटीयाव 11 तारिखै लाना थांगोन आरो 11 तारिखनिफ्राय जोङो 11 तारिखआव रेस्ट लानानै 12, 13, 14, 15 बेसिम जोङो बेवहाय गासै माबाखौ लानानै बेयाव माने पारफरमेन्सखौ खालामहोगोन बा रिहार्सेल खालामगोन। बिनि उनाव जोङो 16 तारिखै रेस्ट होगोन। 16 तारिखै रेस्ट होनानै 17 तारिखै माने अपेन श' खालामगोन। दा जोंनि तामुलपुरनिफ्राय गासै माने थांगोन 778